सिंनिफ्राय ओंखारनो अबाव मानसिया Where is he? Where? अबाव होनदों नोङो? अबाव एरसोनदों नोङो? खांखिनि सारि पापिस्ट' हिनजाव इसेबां गिदिर दाय मावनानै नों खारग'नो सानदों अबाव एरसोखोमाना दङ नोङो जुगामि बेयावबो गैया हारामजादिया आं हमनो हाया बेफोरबायदि मानसिया माबायदि थांनानै थायो इसेबां गाज्रि गोसो लानानै बिसोरो जिउआव संसार जायो इसेबां गाज्रि लानानै जिउखौ हान्थिलाङो बिसोरो हाव माबोरै बिसोरबायदि मानसिया माबायदि मानसि मालाय मानसिखौ बेबायदि दुखु होनानै बेबायदि खालामनो हायो बेफोरबायदि मानसिफोरा थारैनो पापिमार बेफोर मानसिफोरा मालायखौ दुखु होना मालायनि गोसोआव दुखु खालायनानै मालायखौ गाज्रि होननानै मालायनि जिउजों गाज्रि खालायनानै बिराद रंजायो बिसोरो बिसोरनि लाइफनि मटिभानो बेनो जायो मालायनि जिउखौ धंस' खालायग्रा मालायनि गाज्रि नागिरग्रा मालायखौ दुखु होग्रा अबाव खारग'नो सानदों नोङो जुगामि सैमा बुदि नोंथ' फैफिनखागोन दा अबावबा थांदोंबा थांदों फैफिनथ' नों आंनि न'आवनो नांगोन मिथिबाय नायगोन आं नोंखौ फैल' नोङो जास्ट फैल' I'm waiting for you मानसि बे दुनिया बायाव अबाव थांदों नों मिथिगौ नामा मिथिया आब' आङो जेरावबो थांनाय ओंखारलांनाय नुवाखै नामा नोङो आंथ' नुवाखै आब' आंलाय माथो उन्दुनासो दं नामा गैया बियो दायखौ मावबा मावनानै खारखोमादों बियो मोनथिखागौ बियो आं जि रागा जोंगोन आं बिखौ रागा जोंनानै आखाइबो थिखांनो हानाय होनना मिथिगौना बेनिखायनो खारखोमादों बियो दाखालिनिखौथ' गोसोआव दंखायो हासिबजों बुनायखौ बियो खारखोमाना अबाव खारग'नो बियो बे न'आवनो फैफिननांगोन प्लेनिंआथ' साननाय बायदिनो जानांगौ बानलु ओंख्रिखौ मोनजाबायना मोनजायाखै बियो आंथ' जानि बुजि मोनथिनानैनो बायजोआव ओंखारबोखादों जाहाथे बे दुगामारि आन्थु गोलाव दिम्पोला रागा जोङै गाख्रबथिंबाय थायो खम फाग्लि बायदि नागिरथिङाखै बियो आंखौ न'आव रायनो होननानै आंबो खम नङा आजोलि नोंसोर बायदि मानसिनिफ्रायनो सोलोंनो गोनां जायो गाज्रि सोलोंथाइखौ माने गाज्रि आखु गाज्रि साननाय बेफोरखौ बेफोरबायदि मानसिफोरनि थाखायनो साननांगौ जायो बेफोरबायदि मानसिफोरानो जोंफोरबायदि मानसिफोरखौ साननो गोनां माने माबा खालायना होयो दा जेनेबा नोंबो जुदि मोजाङैनो आखल दिन्थिगौमोन आंबोथ' मोजाङानो जागौमोन आंलाय मानोथो नोंनो बानलु ओंख्रि गोजा संना गारबोगौमोन नङा होनबा मोजां मानसिजोंसो मोजां अभियासलि गाज्रिजों अनलि गाज्रि दाथ' नोङो फाग्लि बायदि आंखौ बुनो मायबानो नागिरथिंगासिनो खोमा बे हिन्जावखौ मोनब्ला आङो दिनै गेब्लेहोजोबगोन होननानै नाथाय गासैबो बाथ्रानि गासैबो खामानिनि प्लेनिं खालायना गारबोखादों आङो आं दिनै दायनिगिरि जाखाया नंगौ संदों बानलु बुजा होननानै बानलु ओंख्रि नाथाय बेफोरनिबो गासैखौबो सेटआप खालायना गारबोखादों आं जाहाथे संदोंब्लाबो आंनाव दाया गोग्लैया थांसै रेस्टुरेन्टआव बोरायखौबो लिंहरदोंना आङो मोनसे प्लेनिं खालायनानै आंनि हौवा बोरायखौ मा दिम्पोल माथो मानसियालाय खबर गैया खबर लाथारला माथो गाज्रिफोर मोनदों ना मालाय गैया मोनाखै मानो मोननो मा जादों माथो दिनै दिम्पोलनि रावाव एसेबो खुसि नुवाखै आङो माबा जादों नामा माथो एसे बरिं बारुरु खोनादों माथोखौलाय माबाफोर जादों नामा ओरैनोसो दङ मा बुंनो आरो एसे आपसेट जाना दं गोसोफोरखौ मोजां मोनाखै मा बुंनो आरो सान्थि गैया न'आव आंखौ बुजिनाय आंनि बाथ्रा साननाय रावबो गैया बयबो गावबागाव इसेबां टेनसन जादों आरो नोङो आंलाय माथो नोंखौ खबर लाथारिखाय माबा फनबो खालायाखै मेसेजबो गैया आं सानदों गुवाहाटिफोरावसो थांबाय नामा बियो फरायनो थांनो होननाया माबा खालायगोन होननाया बेफोरावसो थांदों सानदों आं गैया थाङाखै अबाव माबायदि थाङो बे आखल गाज्रि बे थंगि हिन्जावनि स्टेप मादारनि बेबायदि मानसि आखला इसेबां गाज्रि बेफोर मानसिनि आखायाव माबायदि गारना थांनो न'खौ बिदि सानबाय थायो आङो बेथ' नंगौ र' थेवबो दा आरो नोङो बिनि मुङावनो नों गावनि लाइफखौ बरबाद खालायगोन आरो फरायालासिनो जेबो खालायालासिनो जेनेबा खालाया नोंसो गोसो देनाय माने थेवबो बुंदों आरो ना बयहाबो गावबागाव माबा खालायनो गोसो थायो नालाय बेखायनो बुंदों आरो बुजिदों आं नों बुंनायखौ नै दिम्पोल आं नोंखौ आगोलबो बुंदोंमोन जेनेबा मानसिया मोनसे सिमा थायो लिमिट थायो बिनि लिमिटनि अभार क्रस खालायजोबबा मानसिखौ आरो एक्सेप्ट खालायनोनो हाया जेनेबा बे मानसिया
मोनबा आं नोंनि स्टेप मादारनि बाथ्राखौ बुंबाय थादों जुदि बिना आखलानो एसेबां गाज्रि माने एक्सेप्ट खालायथावि फोथायनो हाथावि गाज्रि आखलनि माने बेबायदिबा आरोना नोंखौ आङो बेखौ खालायनो होखादोंमोन ना सिसि केमेरानि खोथाया आं दि नोंखौ बुंदोंमोन नों बावनासो दं खोमा आं बेखौ लागायनो थिनदोंमोन ना एसेबां गाज्रि मानसिखौ आरो खयज' नोङो माबाबाय थास्लायस्लाय बिखौ बिनि आखल गाज्रिफोरखौ बिनि गाज्रि आखलफोरखौ देखाया मानो नोंसिनि पापानो बिदि माबायदि गाज्रि मा खालायो नोंजों जुदि नोंनि स्टेप मादारा माने सहाय हाथावि नोंजों जुदि आखल देखायो गाज्रि खामानि मावो नोंजों नों बेफोरखौ प्रुफ हिसाबै सिसि केमेराखौ लागायनानै माबानांगौ नों देखायनांगोन नोंसिनि पापानो नङाबा नोंसिनि पापायाबोथ' फोथायाना मानोथो लागायाखै एटलिस्ट मोननैबाबो सिरि लागायना दोननांगौ ना नोङो लागायनांसिगौमोनानो नोङो मानो लागायाखै आरोथ' हागौबा आंनिबा नोंनि पापानो खोन्थानो नाङा नोंनि न'नि मानसिनो रावनोबो खिन्थानो नाङा जास्ट नोंल' मोनथिनाय बायदि सिरि खालामना दोन रावनोबो खोन्थानाङा खामानि मावग्रायानो जा मायानो जा सोरबा आलासि उलासा सोरबा न'नि मानसि भागि बुगा रावनोबो दा खिन्थासिखा हारसिं आरो नोंल' हारसिं जेनेबा Actually, I don't understand what should I do. आं जेबोखौनो बुजिना मोनला मा बानायनो मा खालायनो मा मानो आं पापाजों रायज्लायदोंमोन पापाया बुंदों जेबो सिसि केमेरानि गोनांथि गैया होननानै आरोथ' पापाया रायज्लायनो समान गैला दाबो फन हरबा पापाया फनखौनो रायज्लायानो रिसिभ खालाया बिजि दङ मायबा दङनो न'आवबो बारा थाबाङा आं सोरनाव मा हेल्प बिनो आरो सिसि केमेरा बायनोबो फैसाबो नांगौ अबाव फैसा मोननो आङो दाना आंनो पापाया फैसाबो होला मिथिबाय बे हिन्जावा फैनायनिफ्राय बे हिन्जावा लागाय होयोना हौवाफोरजों बेरायहैबाय थायो पार्टि खालायहैयो होननानै पापाया फैसाखौनो होला आंनि आखायाव दा बारा फैसायानो गैया माथो खालायनो आङो जेबोखौनो लामा नागिरना मोनाखै आं आगोल आंनि ATM एकाउन्टाव लाख फैसा थायोमोन दा आंनाव 10,000 फैसाबो गैया मा खालायनो दा होमबा आंनावबोथ' गैया धैर्यखौनो हमना थादो आरो एसे समखौनो नेनानै थादो मोजां सम मोजां चान्स मायबा मोनसे जागोन दे बारा टेनसन लाबाय थानाङा दे होमबा रनि उनाव रायज्लायगोन ना दोनथ'नि दे जुगामि जारौ नों मानो खिन्थायामोन दे नोंहादि दिनै बार्थडे नोंनि जोनोम सान सना मा बुंनो आरो बेफोरखौ जोंफोरबायदि गोरिब निखावरिनि फिसाफोरा गोसोआवनो थाया बार्थडेया माब्ला फैयो माब्ला थाङो जोंफोर फात्ताखौनो मोना नंगौ नामा सना नाथाय सना आगोलनि समा गैला सोलायबाय नों आगोलनि बायदि जुगामि बर' नंला नोङो जुगामि ब्रह्म जाबाय नों भारत ब्रह्मनि हिन्जाव बेथ' नंगौ नाथाय माने बेफोर बार्थडे सार्थडेफोराथ' आरो धोनि मानसिनिसो नालाय जोंफोर निखावरिफोरा आरो अबाव जानो सोलिनायनि फैसा थोआ बार्थडेखौलाय अबाव गोसोआव थानो माब्ला बारलाङो डेटफोरखौ गोसोआवनो थायो माने गोसोआव माब्लाबा नाथाय हाया नालाय ना बेखायनो खुङा आरो बेफोरखौ आगोलनि खोथाखौ साननाङा नों सना दानि खोथाखौ सान नों दिनै नोंनि बार्थडे होननानै मानो आंनो खिन्थादि आं न'आव बिराद गिदिर मोनसे पार्टि लाखिगौमोन ना ओरैबायदि पार्टि आं डिम्पोलनि बार्थडेयावबो बेबायदिनो खालायो डिम्पोलनि बार्थडे पार्टिखौबो बिराद गिदिर खुंखायो आङो नोंनिखौबो दिनै खुंगौमोन ना आङो बिराद गिदिर बेसे मानसि फैगौमोन थेंक इउ सो माच आंनि सना नोंदि आंनि थाखाय इसेबां सानदों दानिया बुं नोंनो मा नांगौ नोंनि बार्थडे खालि मा नांगौ गस्ला सना बाना मा नांगौ नोंनो दख'ना मा नांगौ बुं आंनो जेबोथ' नाङा सना नाथाय आंना दाबसे जायगायावसो बेरायनो थांनो गोसो दंमोन सप्तासेसोनि थाखाय नोङो थांनो हागोन ना आंनि बार्थडेनि गिफ्ट होननानै सानना लागोन आं बेखौनो बेनि अनगायै आंनो जेखौबो नांथ'वा सप्तासे अबेहाय थांनो नागिरदों नों अबाव थांनो गोसो सना नोंहा माबायाव शिलं सेरापुन्जि टावां बेफोराव आंथ' सप्तासेनि थाखाय थांनो हानाय नङा हागोन सानसेबा साननै जागोन ना सानसेबा साननै जागोन दे होमब्लालाय दिनै थांगोन खिन्थु न'आवबो थांखाला डाइरेक्टनो थांखानोसै जागोन ना दिनै दानो बिनिफ्रायनो थांखानोसै डाइरेक्ट आंहाथ' जेबो प्रब्लेम गैया नोंहा पेकिं खालाया आरे मा पेकिं नांबावगौसै नों आंजों दङ आरो मा नांबावगौ पापाखौ फन खालामनानै खिन्थानो र' आङो बियो दिनै आंजों मा खालायदोंमोन बिनि मोजां आखुनि हिन्जावा हेलौ पापा अबाव दं नोङो पापा नों मैयाबो न'आव फैयाखै दिनैबो फैया नामा नोंजों इम्पर्टेन्ट खोथा रायज्लायनो दङ नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थानो दङ आंहा दान फैथ' नामा पापा न'आव मा दिम्पोल आं एसे बिजि दङ नोंनो खालि आं फन खालामब्ला बिजि दे पापा दिनै मा जादों मिथिबायना नोंनि बे मोजां हिन्जावा नोंनि मोजां वाइफआ
आंनो बेसेबा बानलु गोसा ओंख्रि संनानै होदों मिथिबाय। मोनब्रै मोनबा ओंख्रि संदों जेरावबो बानलु होजोबदों। आं जानोनो हायाखै। बे मिथिनानैनो बेबायदि खालायदों आंखौ जानो हाया होननानै। आंखौ बेसेबा दुरबायदों। आं जानोनो हायासै। बे आंखौ जानो हाया जाथों होननानैनो बेबायदि खालायनो होननानै खालायदों पापा। नों मानो बुजिया? आरे मा दिमफोर बेफोरलाय फिसा फेनला खोथाफोरा आइ न'आव जाखायो आइ न'आव सोलिखायो। मालाबा संनायफोरा बेबायदिनो जायो। मालाबा बानलु गोसा जागोन, मालाबा मस्ला बारा जागोन, मालाबा संख्रि गोबाब जागोन आइ। बेफोरखौनो नों सानबाय थायो आरो बेबायदि गाज्रि सानबाय थानो हामा आइ। औ नुदों बेटिया बिफानि खोथाखौ लागायदों। लागायबाय था, लाब गैया। दे बेफोरखौनो सानबाय थानाङा आइ। दे आं एसे बिजि दङ, उनाव फन खालायगोन आं। मा जाखो? दिम्पला फन खालायदों? औ मायबा बानलु गोसा मायबा जानायनि खोथा बुंदों। मायबा संनाय माबा बेफोरो जानो हायाखैनो बेफोरखौनो बुंदों। बानलु गोसा? अ जोंनिलाय आङो जेनेबा एसे बानलु गोसा जानो लुबैनानै आं गावनो संदोंमोन। बानलु होजोबदों। नाथाय माबाथ' आं बिनि थाखाय एक्सट्रायै संदोंथ'। बानलुखौ होयैनि सिगांनो बोखांना दोन्दों माथो। पनिर आलु सबजि बेनिफ्राय दालि दङ, आं फ्रिजआव दोन्दोंमोनथ'। बे जायाखै नामा बेखौ? बानलु होआलासिनो संदोंमोन आङो सना। दिम्पलनि थाखायनो संना दोनखादों आं, फ्रिजआव सोना दोन्दोंमोन। बे बानलु गोनांखौसो जाबाय। औ बेबायदिनो बुंहरदों बियो, बानलु गोसा जानो हायाखै बेबायदि संना होदों होनना। संनायालाय संदों आरो जोंबो जेनेबा न'नि मानसिफोराबो गेजेर गेजेर बेबायदिफोरखौबो जानो लुबैना स्पाइसि। बेनिखायनो बिनो एक्सट्रा संना गारबोखादोंना, फ्रिजआव सोना दोन्दों। बे नुवाखै दे, खिन्थाहर नोङो फन खालायनानै। अ नों संखादों बिनो एक्सट्रा नुदों। नों एसेबां केयार खालायो बिखौ, बियो आरो बुजिनो नागिरा। दे संना जागोन दे बिसोरो गोदानै आरो। र' आं एसे मायबा अर्डार होना फैनि। औ दे। तुने क्या समझा मिस ब्रह्म? मा सानदोंमोन नोङो? मिस ब्रह्म? दिम्पल ब्रह्म नों सानदों नामा आं मिस्ट्रेस ब्रह्मखौ नोङो फेजेननो हागोन? आंबो जुगामि ब्रह्मसो। मिस्ट्रेस ब्रह्म, जुगामि ब्रह्म, मिस्ट्रेस जुगामि ब्रह्म। आंखौ फेजेननाया एसेबां इजि नङा। गासैनिबो लामा दिहुनना दोनखायो आं। बे बोरायखौ थगायनो मा एसे मोजां। मोसौसोखा बे बोराया। मोसौ बायदि थगायजायो आंजों। बिचारा दिनै आंनि बार्थडेआनो नङा, थेवबो बार्थडे होननानै थगायनानै शिलंआव बेरायनो लांनो नागिरदों आं बेखौ। मोसौसो साला नोङो बोराय। बार्थडे नङियावनो आंखौ बेरायनो लांनो नागिरदों आंनि खोथाखौ खोनासंनानै। बेफोर जाबाय आंनि प्लेनिं। गुथाला आंखौ न'आव थायोब्ला बेसे केयार खालायखायोमोन। बिखौ लानाङा, बिखौ बाय, बिखौ जा। दाबो केयार खालाय दिनै बेसोराया समसो मोना। आंबो बेनिखायनो मोनसे खोथा सानदों मबाइलाव। हाबायाथ' जोंफोरना जेनेबा बे मास मोनथाम उनाव सुटि लानो हाब्ला फैगोन होनना बुंदोंमोन ना। सुटिथ' मोनगोनबो होनना बुंदोंमोन बेयो ओइ सानसेखालि रायज्लायनायाव। बेनिफ्राय दा थांबायानो ना समफोरा। लासैनो गुथाल आरो आंनि हाबानि समाबो सफैसिगोन। आंनिबाथ' गुथाला सुटि लाना फैखागोन। गुथालाथ' आंनि थाखाय दख'ना बायना दोनखादोंना हाबानि थाखाय। नाथाय बिनि थाखाय जेबो बायनाय जायाखै। आं सानदों आरो मबाइलाव एसे बे सेंग्राफोरनि मोनोना हौवाफोरा गानग्रा कुर्ता पायजामा एसे मोजां नुयोना अनलाइनाव। बेबायदि नायनि र'। मानसिफोरखौ हाबाफोराव नुयो माथो दाना। सेंग्राफ्राबो मोजां कुर्ता पायजामा गानसै हाबायाव। आंहाबो गुथालनि थाखाय सिलेक्ट खालामना नायनानै दोननि र'। बेनिफ्राय जेखौ मोजां नुयो स्क्रिनशट मारिनानै गुथालनो हरगोन र' आं। बे जायखौ फसायो बेखौनो अर्डार होगोन। बेनिफ्राय अर्डार होनायनि उनाव बेखौ माबायदि साजायनो बेफोरथ' साजायखानाय जाखायो। गस्लाफोरा समायना मोजांखा कालारफोराबो। जेनेबा जोंफोरनि हाबायाव आंबोथ' देलायखागोन, गुथालखौ एसे मोजां नुहोनांगोन। आं सानदों बे कुर्ता पायजामाखौ गानगोन, बिनि उनाव आर'नाइ फालिखौथ' लाखागोन नालाय। आर'नाइ फालिखौ मा कालार लानाया हामगोन? मा कालार लानाया हामगोन आर'नाइखौ? गोजा, गोमो, खायमा, नायग्रोनि र'। कुर्तानि कालारजों गोरोबनाय बेबायदि मोनब्ला बे हिसाबाव कालारखौबो लासिगोन आर'नाइनिखौ। बे गांसेया एसे मोजां कुर्ता पायजामाया। बेखौ गुथालजों समायसिगोन।
बेजोंबाथ' कालारखौ माबाखौसो समायखागोन ग्रिनखौसो समायखागोन आर'नाइखौ माबा स्क्रिनशट मारिना दोननि र' दा हरगोन आङो गुथारनो उन्दुबायसो नामाथाय गुथारा हेसो गुथाराला आंनि हाबाया थाब थाब माबोरै जालांदों न'नि मानसिफ्राबो गोबां टेनसन जाना दङ बेखौनो सानबाय थायो बुंबाय थायो आंहाबो बेनो साननाया बेखौनो सानफ्लांबाय थायो गुथारा माब्ला फैगोन हाबाया जाना थानायबा एसे माने प्रब्लेमफोरा एसे खमायोना आंनि गुथालाजों जेबो प्रब्लेम जाया मोजाङै फैनो हाथों What's happening? Actually आं मा हमनो हायाखै मा जादों अबाव थांमारदों बे 2 नाम्बारिया अबाव थांमारदों 420आ दिनै बा साननिफ्राय हर जालायलांबाय दिनै बियो फैयाखै I don't understand. Actually मा सोलिगासिनो बिनि खर' मेलेमाव दिमागाव माबा प्लेनिं खालायदों नामा बियो मोजाङैनो दिनै संनानै बियो गोमानानै थाबाय मा थारमाने बिना मा खालामनो नागिरदों बियो बिनि खर'आव मा सोलिगासिनो बेबायदिथ' बियो हर थाफेरामोन फैजेननायनिफ्रायनो दिनैथ' हर जालायलांबाय दासिमबो नुजायाखै बियो मेकार खोमाबाय No, this is impossible बे impossible माराबाबो जानो हाया बियो बेबायदि खारखोमागोन Then what? होमब्ला मा बियो मानो गैया बे जुगामि 420आ मानो फैयाखै न'आव अबाव थांखो बियो आरो बे हारामिनि फन नाम्बारबो गैया आंनाव आरो मा नांगौ बिनि फन नाम्बार आं बेखौ फन खालायखाया मानो खालायनो जायखि जेराव थाया अबावबा पार्टि खालायहैदों दिनै फैया गाबोनथ' फैगोन गाबोन फैया समफोरथ' फैगोन बेबायदि 2 नाम्बारनि सिख्लाया आरो एसेबां मोजां जायगा मोननायनि उनाव एसेबां मोजां चान्स धोन सम्पति मोननायनि उनाव आंनि न'खौ गारनानै थांगोन इट इज इम्पसिबल बे इम्पसिबल मालाबाबो जाया जुगामिया न' गारनानै मालाबाबो थाङा बिराद दुखु जाथारबाय आंहा बिखाखौनो खावसे मानि थांनाय बायदि मोनबाय आं बिखाखौनो सोरबा बख'ना लांनाय बायदि मोनथारबाय आङो 5,000 मानि फैसा फरिनांबाय आयौ माबायदि उन्दुलांबावगोन आङो उन्दुखौनो लांलाहाय आं टेनसनावनो साननैसो बेबायदिनो थानांसिगोन बायदि मोनबाय आं टेनसनावनो भगबान बे लैखोनसारि खुरनि सैमा बांग्रि हिन्जावनो 5,000 मानि फैसा हरनांगौ जाबाय आयौ बन्थ'सेनि थाखायनो बेबायदि जागोन होननानै मोनथिनायबा बे खुदिजों नांज्लायथारामोन आङो सानै बे 5,000नि खोथाखौनो सानै उन्दुलांलाहाय आं बालनि बे हिन्जावा आंनि न'निफ्राय 5,000 फैसा लुथिना लांदोंना सालिनो हारामजादि हिन्जाव कुकुरनि सैमा दंलै लैखोनसारि थंगालि हिन्जाव जाला बैग्रि गोथां हिन्जाव नोंखौबो सानसेबाबो नोंनिफ्राय आङो बे फैसाखौ दिहुननानै लाबोफिनथारगोन नङाबा आंनि मुङाबो दमनथि नङाहाय बालनि बिमा थाथ'दो आं थांसै न' रावनोबो दा खिन्थाथ'सै आं रितुनाव क'क्राझाराव थांदों होननानै दे खिन्थादे आं रावनोबो नों मोजां थांना मोजां फैफिनबानो जाबाय आरो नै बिफा थांनानै मोजाङै रायज्लायबानो जाबाय रागा रायज्लायनो नङाबा बियो ओरैनोबाबो जोंफोरखौसो दायनिगिरि सानखायो उल्था जोंनावसो माबा माबि दाय होलायगोन जागोन दे आरो आं डाइरेक्ट खोथाफोरखौ बुङाना जोंनाव दंबा आं नुदों होननानै बुङाना मानसिफोरा बुंदोंसो बुंगोन मानसिफोरा बुंदोंथ' बुंगोन र' दा केसाथ' रनिना पुलिस केसबो जाना दं खोमा पुलिसावथ' गोमानाय होननानै एफआइआरफोरबो खालायदों खोमा औ बिथ' रिपर्ट होनाय दंखायो बेखौनोथ' बुंनो नाजादों आङो पुलिसा जोंफोरनावसो नागिरना फैगोन खोमा ने बेफोरबायदि खोनाब्ला रितुआथ' बे एरियायाव नुदों होनना मोनथिब्ला पुलिसफोर लाना फैखागोन खोमा मोनथिया बियो जि खालायथोसै नङा नों थांनानै मा होनना बुंहैगोन बेखौसो बुजि मोनाखै आङो जोंहानाव दं होनना बुंगोन अबावबा दं होनना बुंगोन सोरबा नुदों ना मा होनना बुंनो नागिरदों नोङो मानोना बुंनायनि उनावथ' बियो मोजाङै सोंगोन ना अबाव नुनाय रनिया अबाव मोनथिनाय सोर बुंनाय बेफोरखौथ' नागिरगोन ना बियो पुलिस लाना फैनानै होमब्लानाथ' जों थार खोथाखौनो बुंनांगोन रनिया अबाव थायो थगायनाथ' दोनबाय थानो हानाय नङाना दा जोंहानावथ' दा रनिया गैखाया थानाय होननाबो बुङा जायखिजाया बे जि एरियायाव दंहैयो रनिया बे एरियानि माबा होसिगोन बेफोरावनो थांबाथ' आरो सोङैब्ला मोनथिखासिगोन नुखासिगोन नङा होमबा बेबायदिनो खालायसिगोन बेखौथ' खालायनो थांनो नागिरदों नों दा रनिया आरो जोंफोरखौ दुखु मोना थागोन नामा रागा जोंनानै बेनि खोन्थाया हौवानो बेबायदि मावहैनाया जेबो नङा मायबा मोनसे जासिगोन आरो दे थादो थांसै आं
दे थां। न'खरनि मानसियाथ' बयबो सानो र' मोजांखौनो जाथों होननानै। बे रितुआसो साननायफोरा एसे माबोरैबाना। बे आरो उल्था जोंफोरखौसो दाय होनो नागिरोना। बे मोनसेनि आखुनि थाखायबो आं गिनाय मोनो बिखौ। दाबा आरो मोनथिनायनि उनाव मा खालायो। रितुआथ' एसेबां बोसोर जालांबाय माब्लाबाबो जोंहानि न'आव आगान होफेराखै। बे खेबसेयाव फैयोना फैया फिसालाखौ नागिरनानै।